Ngay, ana mobilan tanglaybay. Bwrwi srago zberna. Zeba gawne scratch ya munande. Am beduk sumberdek. Stars, I'm a fool for your love. Hello guys, good morning. Agni YouTube channel nontonmonko fin खेबसे बरायबावबायना दाय माने आङो जनाय थांदों आरोना माने आंना एकाउन्टना केवाइसि लक नांना दं इखो केवैनो थांनि आरोना माने 12टानि ट्रेनदोसो थांगोन दे होमबाबो एडभान्स ओंखारबाय आरोना सापुराव एसे खामानि दंमोन आंना गोजोनपुर लामा हाबबाय आरोना माने गामिनि माबाखौलाय मादैखेब थानो होननानै आं भिडिअ लाबबाय थादों आरोना माने मानसिफोरबो बिराद दंमोन आरोना ओंखायनो इमान भिडिअ लाबदिया साइकेलाबो गाज्रि जाना बेरना जों साइकेलजों फैदोंमोन ओमफ्राय गोजोनपुरथिं थांबाय दं आरोना जोङो सापुरि मोनहैसिगोन दायो दायो माने जों सिमेन्ट सापुर मोनफैबाय आरोना इयाव माने केवाइसि लक नांदों नालाय इनि सम लादों आरोना ओमफ्राय जों दायो माने 12टानि ट्रेनजों जनाय थांसै आरोना गाइस दायो माने नै आंना माने मबाइला गावलांलायबाय आरोना दासो गोलैदों माने दै मबाइलानो ट्रेनबो मोनफैबाय आरोना नै ओमफ्राय दा मबाइला गोलैनानै गावलांजोब्बाय आरोना माने बोरैबासो अन्थायावनो गोलैदों आरोना जेबो गावनाय सिन गैयामोन आरोना ओमफ्राय गावलांजोब्बाय आरोना जेबो गावनाय स्क्रेच गैयामोन माने दै आं बे दुखु मोनबाय इदि मबाइलानो खननै मा माने अन्थायावनो गोलैदों आरोना बोरैबासो लेथ्रानो दायो माने ट्रेन गाखोबाय आरोना जोङो मुड गैलामोन भिडिअ सिडिअ बानायनायनि बिराद दुखु जाबाय आरोना मबाइल गावनायनि होमबाबो बानायबाय आरोना आङो सादाम जाखांबाय दहाय लादि आरोना भिडिअ मानसिफोर भिडिअ दानायखौ नाय बोग्रि लाखिलायबाय मबाइल गावबाबो बेसे इन्टारेस्टआव दं नुबाय आं सानसुमा बेसे दुखु जादों आंसो मिथिगो मबाइल गावबाबो ना बिराद टेस्टि बुस्थु जादों आरोना बोग्रि जालायबाय दिनै गेम गेलेनाया बिदि जायो आंगा ओके गाइस जों दानि फाइनाल नै murkongselek मोनफैबाय आरोना नै जोंनि murkongselek स्टेशन आरोना नै murkongselek आंना मबाइला माने माबा मोजां नुला आरोना ओंखायनो लोगोनि मबाइलजोंहाय लाबाय जायो आरोना इयाव नै मोनफैबाय फाइनालि नेलागे आरो खाले आरो नै मानसिया गम्भीर आरोना नै ओरैजायबो फाइनालि murkongselek लास्ट स्टेशन नायो जोंनि हो जों दायो माने थाबायलांबाय आरोना टाउनथिंजाय थांबाय थानोसै दायो ओरैजाय केवाइसि लक खुलिनाय माबा थांसिगोन ना जों माने जनाय टाउन मोनफैबाय आरोना जों माने फाइनालि माबा murkongselek नायगो आइसि आं माबा मानो फैबाय थानाय जाया नालाय बारा मिथिलालाय नैनो आरोना मेन ब्रान्सआ आरोना SBI स्टेट बेंक बारनोसै आरोना जोंहा बारबाय आं गारि स्टार्ट नै हाबलांसै गाइस दायो माने मोनाबाय आरोना ओमफ्राय जों फैफिनबाय जाजोब्बाय आरोना खामानिया दासो टाइमा बेसेबा गोबाव जाबाय 10:30 जानोसै आरोना 10 जा मोनाबाय दायो न'थिं थांबाय थानोसै आरोना दाथ' जों गारि मोनखाला माबा नङाबा हरनि 8टासो नांगोन आरोना जोंनो गारि मोननो ओमफ्राय थांबाय थानोसै दायो नै दायो माने मोना मोनफैलायबाय गोजानसिन जायगा लाबोगौमोन आरोना स्टेसन फैलायबाय आरोना जों दाथ' भिडिअ सिडिअ लानो हाखानाय नंला आरोना बिराद मोनाबाय माने टाइमा बिसोराव बिथिं दोनबाय फन हरदों फ्रन्ट केमेरा जाला आरोना दिनै माने ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आङो ओमफ्राय दा भिडिअबो मोजां होथ'नो हाखानाय नंला मबाइल गाज्रि जालायबाय आरोना नै मबाइल माने गावजोब्बाय आरोना दहाय फुङावसो बिदि नङामोन दै बाय